हारिया माने थगायजादों बियो माने हारिखौ थगायनानै सार्टिफिकेट लादों बेखौ मिथिनायफ्रा माने मिथियै बादि थानानै जोंनि मानसिफ्रा गावनि खुथिखौनो रियेलाइज खालामनो हायैखाय आङो बेखौ एकदम नायनानै थानो हायाखै बे नायनानै थानो हायैखाय आङो बे माने बिथांनि बे थगायनानै लानाय सार्टिफिकेटखौ दानहोथारनांगौ बा बियो बेबादि जालियाथि खालामनानै बे जोंनि ट्राइबेलनि रिजार्भ माने लकसभा कनस्टिटुन्सिखौ माने पलिटिकेल माबाखौ राइटखौ जोंनि रिजार्भ राइटखौ बियो सिख'नानै लांनायखौ आङो माने सयज' खालामनो हायाखै बिनि थाखायनो माने आङो बे खामानिखौ नारा बेखौथ' अनेकानो मोनदों अनेकनिफ्राय मोनदों बे माबानिफ्रायनो जोंनि बे माबा लिडारफोर दैदेनगिरिफोरनिफ्रायनो मोनदों दैदेनगिरिफ्रा बिसोर सानदों जे गावसोरनि पलिटिकेल मुलाम्फानि थाखाय बिसोर सानदों जे माने बिनि सार्टिफिकेटखौ दानहोबा माबाबा माने गावस्रा माने पलिटिकेल हेम्पार मोनगोन पलिटिकेल हेम्पार मोननाया बेनो जे माने गुबुन हारिनिफ्राय बे माबाखौ भटखौ बिसोर मोननाय नङा बेखौ साननानैनो बिसोरो माने हेल्प खालामाखै बा माने एरायनानै थादों बे होनाया माने बाराद्राय माबाजों जायाखै खिन्थु इनडाइरेक्टलि बेबायदि हुमखि खामानि मावजानो बानायखौ बुंदों बेबादि रावनिफ्रायबो मोनाखै माने माबायाव दा बे माबायाव पार्टिकुलारलि बे केसाव आरोखि बे स्कुटनि कमिटि केसाव माने रावनिफ्रायबो मोनाखै दा साफा सानै बे माबा एकदम माने नगण्य आरोखि साफा सानै क्ल'ज आंखौ मोजां मोनग्रा क्ल'ज बिसोर माने माबा थाइसे थाइनै बा माबा माने गारि भारानि थाखाय बेबादि खालामनानै खनसे खननै हरदों आरोखि दा बिनि थाखाय आङो बिसोरनाव आङो माने बिराद साबायखर आरो आङो बिनि थाखाय माने माबा कृतज्ञ आरोखि लाइमोनफ्रा माने बिसोर माने मा खालामनो बिसोरो माने थुलुंगा होनाया लाइमोनफोरखौनो जों होनांगौ बेबायदि माने अननाय खामानिखौ जारिनि एगेन्स्टै अननायखौ जाहाथे खामानि मावनो हाया लाइमोनफ्रा बेखौ माने जोंनिफ्राय थुलुंगा मोननानै बेखौ माने सांग्रां जानांगौ बेल' आरो बेबादि दङ दा बेखौ जोंल' नांनो नाङा बेखौ सोरबा जुदि आंबो जेनेबा केन्डिडेटमोन नोंथाङाबो केन्डिडेटमोन बे समाव आं मोननांगौमोन आं जेनेरेल ट्राइबेल मानसि हिसाबै खिन्थु बे अना ट्राइबेला बे ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै दा अनेक सार्टिफिकेट लाबाय बिसोर 2009निफ्राय 2023सिम दाख्लै जोंनि नैबे इलेक्सन अर्डारसिम पिएल अर्डारसिम बिसिमाव लाखाबाय बे लानायाव जुदि सोरबाया साख्रि लाबाय सोरबाथ' मिन्थिगौ जों दा सोरबा मास्टार साख्रि लादों सोरबा मण्डल साख्रि लादों सोरबा एलडि साख्रि लादों सोरबायाथ' डक्टर इन्जिनियारसिमबो लाहैबाय दा बेबादिखौ सोरबाया जों ट्राइबेल मानसिया प्राइभेट दङ बेजों बिनि जायगायाव जों मोननांगौआव ट्राइबेला मोननांगौआव बेसो मोनदोंब्ला बेखौ नांनानै नैबे अर्डारखौ नांबा जोंनाव लांफै आरो डिसिनाव कमप्लेन है ओमफ्राय बे डिपार्टमेन्टआव कमप्लेन है होमबानो बेखौ मोनगोन मानो होनबा अलरेडि डिपार्टमेन्ट गभर्नमेन्टआ गावसोरनो बेखौ उइद्र' खालामबाय जे बिसोरनो इलिगेल भाबै होनाया जों उइद्र' खालामबाय बे जोंनि भुलमोन होननानै गावसोरनो एडमिट खालामबाय माने होमबा बे नंला बिसोरना केन्सेल जाखाबाय दा बाहेरावबो गिनाङा सोरबा बिदि दङ दा नोंखाय सोरबा बेबायदि दंबा जोंनि रायजो राजाफ्रा गावबागाव जायगायाव गावबागाव एरियायावनो गावबागाव डिस्ट्रिक्टआवनो बेखौ खालाम जे सोरबा मिन्थिदोंब्ला बेखौ खालामहैदो डिसिनाव कमप्लेन हैदो कमप्लेन होना बे डिपार्टमेन्टआव कमप्लेन हैदो जे बेबायदि जों मिन्थिनायाव दङ सोरबा इन्जिनियार डाक्टारबा फरायनाय सोरबा सिआइटिआव फरायहैनायफ्राव बेबायदि जानानै दङ खिन्थु हय बिसोर एडमिसन लाबाय जों कनसिडारेबल खालामनो हागौ जे बिसोर एडमिसन लाबायबा लाबाय सोरबा 3 इयार्स 4 इयार्ससिम थांबाय लास्ट इयार जालायहैनोसै लाबायब्ला बिसोर खिन्थु ट्राइबेल एसटि माबाखौल' बे एमपि नबसरनियानि सार्टिफिकेटआ
बिथाङा बर' कसारि कमिउनिटि जानानै ST सार्टिफिकेटखौ लादोंमोन। दा बे ST सार्टिफिकेटजोंनो बियो प्रथमबार 2014नि MP इलेक्सनाव बियो गावखौ केन्डिडेट खालामदों, साबमिट खालामदों। बे केन्डिडेटआव बिनि सार्टिफिकेटखौ बर' कसारि जानानै ST सार्टिफिकेट लानाय नुनानै आङो क'क्राझारनि सासे सिनियर उकिल रुंसारि जानाय करुणा बसुमतारी बेजों आंजों इमिडियेटलि माबायाव तामुलपुरनि SDO सिभिल जाय मानसिया बिथांनि बे सार्टिफिकेटखौ काउन्टार साइन खालामदोंमोन बेनाव फैनानै जोङो मोनसे दरखास्त होफैयो, मोनसे पिटिसन होफैयो जे नब सरनिया बर' कसारि नङा, बेखौ बर' कसारि होननानै सार्टिफिकेट होनाया बेयो माबा भुल जादों, बेखौ बिनि सार्टिफिकेटखौ दाननानै होनांगौ बिदि होननानै जोङो बे माबाखौ पिटिसनखौ होफैदोंमोन। बे पिटिसनखौ मोननाय लगे लगे SDO सिभिला दाननायनि प्रसेसखौ लायालाबानो बे दाननायनि प्रसेसखौ लायालाबानो बेबादि सार्टिफिकेटखौ आं दिनैनिफ्राय काउन्टार साइन खालामला होननानैसो बियो अर्डार होयो। दा बे दिननिफ्रायनो सरनियाफोरखौ बर' कसारि होननानै सार्टिफिकेट होनाया बन्द जादों। बे सार्टिफिकेटखौ दानिखाय जोङो आरो माने कर्टआव पिटिसन रिट पिटिसन होदोंमोन। बे रिट पिटिसना ट्राइबेल संघआ सरनियाफोरनो नटिफाइड नङाबाबो बिसोरनो बर' कसारि होननानै सार्टिफिकेट होगासिनो दङ। दा माने नटिफाइड नङैफोरनो बिसोरो सार्टिफिकेट होगासिनो दङ। ओंखायनो बे सार्टिफिकेटखौ बिदि सार्टिफिकेट होनायखौ बन्द खालामनांगौ आरो बेनिफ्राय बे सार्टिफिकेट होनायखौ दाननानै होनांगौ होननानै जोङो रिट पिटिसनबो खालामबावदोंमोन आरोखि। बे रिट पिटिसनाव प्रथम हियारिंआवनो इन्टारिम अर्डार होबाय। इन्टारिम अर्डाराव ट्राइबेल संघखौ माने बेबादि नटिफाइड नङै सरनियाफोरनो सार्टिफिकेट इसु दाखालाम होननानै बियो अर्डार होबाय। बे दिननिफ्रायनो बे माने सरनियाफोरनो बर' कसारि खालामनानै बर' कसारि बा राभा खालामनानै सार्टिफिकेट होनाया बन्द जाबाय। बे बन्द जानायाव जिहेतु बिनि सार्टिफिकेटखौ दानाखिसै, खारन सार्टिफिकेट दाननाया कर्टनि आवथायाव गोलैया, बेखौ दाननाया स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियासो दाननो हायो। दा बेखौ बिनि सार्टिफिकेटआ दाना लाबानो थाबाय, जुदिअ बे सार्टिफिकेटआ इनभेलिडबाबो। बे सार्टिफिकेटआ बै माबा नटिफाइड नङैफोरनो सार्टिफिकेट दाहो होननायनिफ्रायनो बे सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबायमोन। इनभेलिड जाबाबो जिहेतु बे सार्टिफिकेटखौ दाननायनि पावार गैया माबाया हाइकर्टआ, ओंखायनो बे सार्टिफिकेटआ बिदिनो थाबाय आरोखि। दा बिनिफ्राय बे सुजुगावनो बेयो बे माने इलेक्सन केसावथ' बे माबायानो पइन्टआनो बे मोनसेल'मोन जे बियो बर' कसारि नङा आरो बियो माने ST नङा, ओंखायनो बियो माने भट दारायनो मोना। इलेक्सन केसनि माबाया बेनोमोन। खिन्थु बेवहाय बेहा जिहेतु सार्टिफिकेट दङ नालाय बियो बर' कसारि नंगौना नङा बेखौ नागिरनायनि कर्टआ खुनु माबा गैया, पावार गैया। ओंखायनो बेहा जिहेतु सार्टिफिकेट दङ, बे सार्टिफिकेट थानायनि थाखायनो बियो बे प्रथमबारनि बे इलेक्सन केसाव बियो माने देरहाबाय आरोखि।
बे देरहानाया नङा जे बिनि सार्टिफिकेटआ माने भेलिड बा बिनि सार्टिफिकेटआ माने माबा आरोखि भेलिड माने आइन संगत खिन्थु दानाखै होननानै बे दानाखै होननायखाय बे सार्टिफिकेट थानायखाय बियो बेहाय बे इलेक्सनाव बे देरहानाय जादों आइननि बेरेखा गेलेनानै बेनिफ्राय बेखौ जोङो इलेक्सननि माबाखौबो सुप्रिम कर्टआव माने आपिल खालामदोंमोन आपिलावबो बे माबाया माबानि सुप्रिम कर्टनि जाजआ बेखौबो बे सार्टिफिकेटखौ दानि थाखायनो बेहायबो बे हाइकर्टनि अर्डारखौ बिसोर कनफार्म खालामबाय आरोखि ओमफ्राय बे बिदिनो थांबाय बे प्रथमबारनि माबाया इलेक्सना नैबे माने 2019आव जेब्लानाखि गोदान माबा जायो इलेक्सन जायो होमबा बिथाङा बे एखे सार्टिफिकेटखौनो बे इनभेलिड सार्टिफिकेटखौनो इउज खालामबावनानै बियो केन्डिडेट जाबाय आरोखि बे केन्डिडेट जाबा आङो बेखौ आरोखि बागिनि एक्सपिरियेन्सनिफ्राय मिथिगौ जे बे बिनि सार्टिफिकेटखौ दानहोआबानो बे आरो बे देरहाबाय थाबावगोन ओंखायनो आङो बे माने स्टेट लेभेल बर' केन्डिडेटनि लाब जागोन दा जों बर' केन्डिडेटआनो जुदि जायोब्ला नन एस टि राव मोनलाब्ला गुबुन हारिया मोनलाबा अना बर'आ मोनलाब्ला बै अना बर' मानसिफ्रा हारसा मानसिफ्रा बे जोंनो सोरबा इउ पि पि एलनि केन्डिडेट सोरबा बि पि एफनि सोरबा बिजेपिनि केन्डिडेट बा कंग्रेसनि केन्डिडेटनो होनांगोन खिन्थु बे ट्राइबेल मानसि बर' नङाबाबो ट्राइबेल मानसिनो होनांगोन दा बेखौसो ओंखायनो जोङो बे थासारिसिम लाबोनो हाबाय बेनि थाखायनो जोङो दिनै खुसि आरो जेब्लाबो रायजो राजाखौ बेनि थाखाय जों खुसि होननानै जों सानो जों बे मेसेजखौनो हरनो सानो जे जोंबो बर'खौल' जों जेरै देरहाजानो लुबैदों जोङो मोननै पार्टिखौ जोङो जोंनि बर'फोरनि गेजेराव दा जोङो बे इउ पि पि एल बि पि एफ जोङो बे पार्टि मोननैखौनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा समर्थन खालामो हय दिनै बि पि एफ गाबोन इउ पि एल जालायबाबो जों बेखौ समर्थन खालामो ओंखायनो बे मेसेजआ बेल' जे जोंनि बर' मानसियानो देरहालांनांगौ आरो इयुनाव जाहाथे गुबुना देरहायै बायदि गुबुना बेबायदि स्कप लानो हायै बायदि बेबादिखौल' जोङो नाजाबाय थानांगौ नायबाय थानांगौ आरो जों बेनि थाखाय सांग्रां जानांगौ आरो जोंहा दा जोङो मोननै पार्टिनि बिथोराव जाय देरहालाङो बेबो बर'आनो थांगोन हिसाबै जोङो खुसि आरो इयुनाव जों बेखौल' खावलायबोगोन जे जोंहा दा क'क्राझार उदालगुरि दरं उदालगुरि मोननै जोंहा सिट दङब्ला जोंनि बि टि सि एरियायाव रानलायनानै लानो हायोब्ला जों सानै एम पि बर' हरनो हायो सासे क'क्राझारनिफ्राय सासे उदालगुरि दरंनिफ्राय होमबा जोङो आरो सासे जोंहा रायजो सभायाव थांखाबाय जों साथाम एम पि बर' हरनो हायो बेखौ जुदि बिथांमोनहा कमप्रमाइस खालामलायोब्ला रायलायलायोब्ला जोंनिफ्राय रिकुवेस्ट जेरै जों दा गेजेराव जोङो अना बर'खौ जों फोजोबनानै होबाय बिनि थाखाय बिथांमोननि थाखाय बिराद मोजां बे पलिटिकेल गेलेनायनि थाखाय लाब जाबाय दा बिथांमोनहा शेयार खालामनानै लायोब्ला बेनि थाखाय बर' हारिनि थाखाय देरसिन आरो बे मोनसे मोजां सुजुग होननानै जों साननानै लायो